नैथि सान जोङो गोथार फिरफिलाखौ दैखांबाय आरो जोङो जायफोरनिखि मुंख्लं जादों बिथांमोनखौ गोसोखांनानै जों मुंख्लं खाम्फाखौ दिनै जोङो बेखेवबाय आरो लोगोसे जायफोर गेदेमा बर' राव थुनलाइनि थाखाय माने जिउयै माहामै खामानि मावनानै बिथांमोना रुंसारि जालांबाय बिथांमोनखौ गोसोखांनानै जोङो मोनसे खाम्फा बानायदोंमोन आरो बिथांमोनखौ जोङो दिनै श्रद्धान्जलि एबा बिबार माला बावनानै जोङो बिथांमोनखौ माने गोसोखांदों। आरो दिनै जोंहा दसे उनावनो गोनां मोनसे हाबाफारिया जाहैबाय जोङो बानजाय आफादा दिहुननाय जिथुनिखि बिसम्बि बे बिसम्बिखौ बेखेवनाय जागोन आरो बर' थुनलाइ आफादा गोबांथार देग्लाय फ्राय 40नि बारा बिजाब बाहाय बेखेवनाय जागोन आरो गुबुन गुबुन पाब्लिसारफोरनि बिजाबबो बेखेवनाय जागोन। दा गोजोनथाव बाथ्रा बिनि उनावनो जोंहा माखासे जोंहा बान्था जोङो होगोन साहित्य एकाडेमि बान्था मोननाय बिथांमोनखौबो जों होगोन आरो लोगोसे जोङो मेट्रिकआव बर' आयदायाव हायेस्ट मोननाय हायार सेकेन्डारियाव हायेस्ट मोननाय बिथांमोनखौबो जोङो बेवहाय बरायगोन आरो लोगोसे बेवहाय जोङो दिनै मोनसे बेखौ मा होनो जर'खा मोनसे जथुम दङ। जोङो बांलादेशनिफ्राय फैनाय नेपालनिफ्राय फैनाय त्रिपुरानिफ्राय फैनाय गासै बिथांमोनखौ बे आलासिफोरखौ जोङो बेवहाय ज' खालामनानै मोनसे गेट टुगेदार जागोन आरो जोंहा कालचारेल ट्रुप फैदों जोङो मोनसे कालचारेल एक्सचेन्ज बेवहाय जागोन बे मोनसे जोंनि थाखाय मोजां आरो बेवहाय डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ लिंहरनाय जादोंमोन बिथाङा हयथ' फैयाबाबो जोंहा गोबां आलासि दङ आरो जों आमेरिकानि सासे आलासि लिंहरदों बिथाङाबो फैगासिनो दं आरो जोङो सासे इउनिभार्सिटिनि गिसिया भाइस चेन्सेलार डक्टर प्राणहरि तालुकदार बिथाङाबो फैगासिनो दङ बेवहाय बाहागो लागोन आरो जोंनि रायजो सभानि बारग' एमपि उरखाव गोरा ब्रह्म आरो लक सभानि एमपि सानसुमा कंगल बसुमतारी बिथांमोनखौबो जोङो बेवहाय स्पेसियेल गेस्ट हिसाबै लेंदों आरो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बर' फरायसा आफादनि आफादगिरि प्रमद बर'खौबो जों बेवहाय लिंनाय जादों। दा बेबायदिनो जोङो गोबां आलासि बेवहाय जों लिंदों। दा जों सानो जे बे दिनैनि हाबाफारिया बेयावनो जोबगोन आरो दा मोनाबिलियाव मोनसे क्रुसियेल माने थान्दै मेल दङ बे थान्दै मेला माने बे जारिमिनारि खैराबारिनि बाजिगुथि बर' थुनलाइ आफादनि जुथुम्मानि मोनसे जारिमिनारि जागोन खारन आंनिया टार्मा जोबसिगोन 3 बोसोर आं जाबाय आरो जोंहा बायल' मथे खेबनैल' जों थानो मोनो खेबसे थाबावनो हायोमोन खिन्थु जोङो थानो मोनगोन ना मोना बेखौ बुंस'नो हाया दा मोनायावसो बियो थांखिया जागोन आरो जोङो 2000नि बारा थान्दै बिथांमोनहा मा थांखि लायो बिनि सायाव सोनारगोन आरो गोदान कमिटि दानाय जागोन आरो बे गोदान कमिटिया जाहाथे जोङो बर' राव थुनलाइ हारिमु जौगानायनि थाखाय बिथांमोना खामानि मावनो हायो आरो दानि जिथु थासारि जोंनि भारतबर्षनि थासारि जिथु सोलोंथाइ खान्थि जागासिनो बे सोलोंथाइ खान्थिजों खारफानो हानाय जोङो बेबायदि जोङो बिबानगिरिखौ जों आसा खालामदों आरो बे खारफानो हानाय जाथारनांगोन आरो नङाबा जोङो उनफिननानै थानायनि जेबो खोथा गैया। जिहेतु डेलिगेटआ सोलिगासिनो दङ दायो औ दामानियाव मा सावरायनाय जादों बावहाय जोङो बर' बिजोंनि जेंना आरो दानि गोदान सोलोंथाइ माने खान्थिनि सायाव सावरायनाय जागोन आरो दानि बे जिथु NDB सावरायग्रा ग्रुपजों माने सिजफायार खालामनानै बिथांमोनहा गोजोन थासारि लाबोनो थाखाय बिथांमोनहा आवगायबोदों जों बेखौ बरायगोन आरो जोंहा माखासे जेंना दंबावो जेरैहाय जोंहा दा एसिस्टेन्ट प्रफेसारनि पस्ट बे एसिस्टेन्ट प्रफेसारनि पस्टआबो जानायनि लामा फैबाय आरो बेजों लोगोसे जोंहा स्पेसियेल टेट परिखा एलिमेन्टारि एन्ड हाइ स्कुल बेखौ जोङो दाबि खालामफिनगोन स्पेसियेल टेटखौ खालामनो थाखाय मानोना देग्लाय गोबां बर' बिजाथिफ्रा फेल जादों बेनिखायनो जोङो बेफोर गासै बिथिंखौ नायनानै जोङो माखासे एजेन्डा जों लागोन आरो आसाम सरकारनि खाथियाव BTC सरकारनि खाथियाव जोङो दाबिखौ दैखांगोन।